Halo logohur, nih stay dan ngasin dong ya. Stay capek dong dah. Logohur, nih Japura masih dong. Bengaluru sang ini ya, stay ya. Logohur, nih logohur dah. Dah bodoh ini sih keras, logohur. Lotri. सेंग्राफोरजों लोगोजा गोदावबायदिना दं जोंनि आसामनिफ्राय कम्पानि गायनानै माबायदि मावफैनांगो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ नायलांबाय ना दा फिथाइ बेलेग साइडआव जादों औ गैला बागाना फिथाइफोराबो गिदिर-गिदिरथार गोमोन-गोमोन Jalan sih lu, sama. Baik, ya. Nah, saya lapor kerja. Boजोब्बाय गोजौ गायनाय लामाया
जोहोलावफोरा केरेलायाव मा मावना जाफैनांदो लोगोफोर नायदो मा मावना जाफैबाय दं Finally मोनफैबाय दैयाबो जब्लायबो जोब्बाय खावसे दै ओंखारबाय बुरजा फौजिफोर गोजा लोगोफोर फौजि फुरा कामान्ड' गोजा बुरजा कामान्ड' ट्रेनिं लाखाजोबनाय बुरजा कामान्ड' लोगोफोर नांथासिगोनसो जाफिनबाय लोगोफोर गोलैबोजोबदोंमोन लोगोफोर फिथाइ रोगाबाय दं दा हाबबाय दं लोगोफोर जोंना रोगाबाय दङ गोजौनिफ्राय बोबाय दं गाहायनिफ्राय बोबाय दं जाग्राफोरा बेनो लोगोफोर बेंगालर थाङो बेयो फिथाइया लोगोफोर लास्ट हथा जोबनोसै नै जोंना गोराया ओइ गोरा लास्ट लोगोफोर नै ना हरनाय बडी गन्थैबाय body gede body kira ini body dong lover single dong coba nangkep apa kira komen baik lover last birat sandung gosa गरमनि लोगोफोर दे लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ